बाथौफुरि गेलेग्रा फोथाराव बिटिआर फुटबल टीम सायख'नाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बाक्सा जिल्ला मुसलपुरनि बाथौफुरि जिल्ला गेलेग्रा फोथाराव सानथामनि थाखाय बिटिआरनि जोलुर हानजानि गेलेग्रा सायख'नाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे सायख'नाय हाबाफारिया 20 खालारनिफ्राय 22 खालारसिम सोलिगोन। गिबि खेबनि थाखाय फार्स्ट इन्टार 6 शेड्युल प्रिमियार लीगखौ खुंनो लानाय बे सायख'नाय हाबाफारियावनो बिटिसिनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारिया नायदिंफैयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे सायख'नायनि गेजेरजों बिटिआरआव मोनसे जोलुर हानजा बानायनानै गेलेगिरि बिथांमोनखौ मोजां फोरोंथाय होना गोख्रों जोलुर हानजा खालामनाय जागोन होनना मिथिहोदों। लोगोसे बेनि अनगायैबो गेलेगिरि बिथांमोनखौ गेलेनायनि गेजेरजों इयुनाव मोजां जिउ दाफुंनायनि राहा खालामना होगोन होनना फोरमायो। मख'नो गोनांदि बे गेलेनाय बादायलायनायाव 20 अट'नमास काउन्सिलनिफ्राय बाहागो लागोन। गुबुन गुबुन 20 काउन्सिलनिफ्राय बाहागो लानो फैनाय बे प्रिमियार लीग इनॉग्रेशन प्रग्रामखौ फैगौ 9 अक्ट'बराव जागोन। बे गेलेनाय बादायलायनाया 20 अक्ट'बरसिम सोलिगोन होनना फोरमायो। खुलुमबाय। बिटिसिआव गिबि खेबनि थाखाय दा फार्स्ट इन्टार 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार फुटबल लीग 2022 जोङो सा सानजा भारतनि नर्थ इस्ट इण्डियानि माने गासैबो 6 शेड्युलखौ ज' लाजोबनानै जोङो गिबि खेबनि थाखाय बिटिसिआ हस्ट खालामनानै बे इन्टार 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लीग ISPL 2022 खौ जों खुंनो लादों। बेवहाय 20 काउन्सिलफ्रा बाहागो लागोन। 20 काउन्सिलनि फुटबल क्लाबफ्रा जेरैहाय मिज'रामनि 3 लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, मेघालयनि 3 खासि हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, जयन्तिया हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल। बेनिफ्राय त्रिपुरानिफ्राय मोनसे दङ, त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल। बेनिफ्राय आसामनिफ्राय 3 डिमा हासाव अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। बे 20 टीमनि गेजेरावहाय बे जों लीग मेचखौ फैगौ अक्ट'बर दाननि 9 तारिखनिफ्राय 20 तारिखसिम जों बेखौ खुंनो लादों। 9 तारिखआव जोङो फार्स्ट इन'ग्रेल सेरेमनि, बेवहाय हारिमु दिन्थिफुंनायबो थागोन, कालचारेल एक्जिबिशन काम माने रेलि अफ द अल फुटबल टीम्स, माने गावबागाव काउन्सिलनि फुटबल क्लाबनि टीमनि फ्लेगखौ लानानै बयबो मार्च पास्ट खालामगोन। आरो बेवहाय जों गोबां माखासे गोनां मुंदांखा आलासिफोरखौबो जों लेंहरनो थाखाय थांखि लादों। आरो बे इन'ग्रेल सेसन खालिनो जोंनि बिटिसिनि इलेक्टेड मेम्बार्स 11 भार्सेस इलेक्टेड मेम्बार्स अफ डिमा हासाव अट'नमास काउन्सिल्स मोनसे फ्रेन्डलि एक्जिबिशन फुटबल मेच जागोन, माने गिबि सानावहाय। दा बिनि अनगायैबो जोङो इण्डियानि सिगांनि केप्टेन फुटबलार बाइचुं भुटिया बिथांखौ जों लेंहरनो अलरेडि जगाजग खालामदों। बेनिफ्राय इन'ग्रेल सेरेमनियावहाय जोङो मिज'रामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ लेंहरनायनि थांखि लादों। आरो गासिबो काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोनखौ जोङो हांख्राय बिलाइ अलरेडि माने हैबाय। गोबां जायगायावनो जोंनि डेपुटि चिफ बा एक्जिकिउटिभ मेम्बार आरो जोङो आंनि जेबो मेघालयआव थांनानै जोङो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिसिनि माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो हांख्राय बिलाइखौ हैबाय। बिराद मोजां मोनसे रेसपन्स होदों, वार्म रेसपन्स, आरो बयबो गोसो गुदुं जादों जे बिटिसिआ बे प्रिमियार लीगखौ खुंनो थाखाय गिबि खेबनि थाखाय नाजादों। बेयो बिराद बाख्नायथाव खोथा होननानै बिथांमोनहा बुंदों। दा बिनि गेजेरजों जों बेखौनो मिन्थिहोनो लुबैयो जे नर्थ इस्टनि जेसेबांफोर काउन्सिल्सफोर दङ, आरो बे काउन्सिल्सफ्रा बेसिकेलि ट्राइबेल अट'नमास काउन्सिल्स, बेवहाय माने बेस्ट टु दि बेस्ट फुटबल टेलेन्ट्स एन्ड पटेन्सियेलिटिसफोर दङ, नट अनलि फुटबल बाट इन आदार स्पर्ट्स अल्सो। खिन्थु बिथांमोनहा गेलेनो थाखाय मोनसे गावबा गावनि एन्टिटि बा रायजो बा काउन्सिल मोनसे प्लेटफर्म मोना। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो प्लेटफर्म होनो थाखाय जों बे थांखिखौ लादों। आरो बिटिसिआ जिहेतु इज कम्प्राइजिं अफ 5 डिस्ट्रिक्ट्स, क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर एन्ड उदालगुरि, उइथ पपुलेसन अफ मोर देन 33 lakhs। खिन्थु गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा अनलि मोनफा-मोनफाल' डिस्ट्रिक्ट काउन्सिल। दा बिथांमोनहा गंफ्रोमबो काउन्सिल्सफ्रा साननाय दङ जे बिटिसि इज आवर बिग ब्रादार, जोंनि बिदा गेदेर, गोबां माने सुबुं अनजिमा, गुवारसिन जायगा एरिया, आरो बिथांमोनहा गोबां माने धोनि बा रिसर्सफोर दङ ओरै होननानै सानो। दा बेखायनो बयबो गोसो गुदुं जादों। दा बिनि गेजेरजों जोङो गासिबो 6 शेड्युल काउन्सिल्सनि इण्डियान कनस्टिटिउसनावहाय थानाय प्रभिजन्स 6 शेड्युल काउन्सिल, बे काउन्सिलफोरनि गेजेरावहाय जोङो गावजों गाव सोमोन्दो लाखिलायनाय, नेटवर्किं, कमिउनिकेशन, कानेक्शन, ब्रादारहुड, फ्रेन्डशिप बारायहोनाय, प्लास खेला दुलाखौ आवगायनानै लांनाय, आरो 6 शेड्युलनि प्रभिजन्सफ्राव कनस्टिटिउसनाव होखानाय माखासे प्रभिजन्सफ्रा टाइम टु टाइम
माखासे चेलेन्जेसफोर फेस खालामनो गोनां जायो मोगा मोगि जानो गोनां जायो दा बेफोरखौ जोङो रायलायलायनायनि गेजेरजों बेबायदि नेटवर्किंनि गेजेरजों सोमोन्दो लालायनानै मोनसे कमन मोनसे जुदि इस्युसफोर जुदि दंलायोब्ला रायलायलायनानै निस्सय जों बेखौ होलांनो हागोन होननानै जों फोथायो आरो दा बेखायनो जों बे 6 शिड्युल प्रिमियार लिगनि माने सिलेक्सन ट्रायल केम्प जों बे बाक्सानि मुसलपुरनि बाथौफुरि स्टेडियाम प्लेग्राउन्डआव मैयानिफ्राय जागायजेनदों दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों गेलेबाय थादों मैयाबो फुंनिफ्रायनो मोनाजासिम आरो दिनैबो सोलिबाय थादों आंजों लोगोसे नै आसाम फुटबल एस'सियेसननि बेसेबां एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दङ आरो जोंनि एबसुनि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङाबो दङ आरो बेवहाय जोंहा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन बिथाङा एकदम नांजाफानानै दङ आरो बेवहाय बाक्सा मुसलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि गासैबो बिबानगिरिफ्रा जोबोद गोसो गुदुङै बेहाय मदद होदों हेफाजाब होदों आरो जों बे गेलेग्राफोरखौ माने साब डिभिजननि 10 जनखै गेलेग्राखौ लेंहरनानै बे ट्रायल केम्पखौ जों फाथिदों बिनिफ्रायनो बेस्ट फुटबलार जों मोनसे माने सायख'नानै बड'लेण्डनि मोनसे स्ट्रं माने बड'लेण्ड FC जोङो दानानै जाहाथे बे जोंनो हस्ट खालामदों फार्स्ट टाइमनि थाखाय जाहाथे जोंनि जायगायावनो जों हस्ट खालामदों जाहाथे जों चेम्पियन जानो हायो बे थांखि लानानै जोङो बे ट्रायल केम्पखौ बानायदों सर बे गेलेनायखौ बहा बानायनाय जागोन गेलेनाया BTCनि मोनब्रै माने भेन्युसफ्राव जागोन जेरैहाय क'क्राझाराव आरो बाक्सानि नैबे माबायावहाय मुसलपुर बाथौपुरि प्लेग्राउन्डआव उदालगुरियाव आरो चिरांनि बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स प्लेग्राउन्ड बे मोनब्रै माबायावहाय स्टेडियामाव जागोन आरो जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बेखौ जोङो बयबो उपभग खालामनांगौ माने नायफैनांगौ आरो बे मोनसे स्ट्रं मेसेज जोंनि बे BTCनिफ्रायनो जागायथों होननानै जोङो मिजिंथिदों दा जोङो सेलेक्सन खालामखांनायनि उनाव कन्टिनिउवासलि माने खेला जागायजेननायनि जोबनायसिम बे प्रेक्टिसा सोलिबाय थागोन जोंना माबा कच जों साब्रै एंगेज खालामदों चिफ कच एसिस्टेन्ट कच आरो माने माखासे मेनेजार्सफोर जों एरेन्ज खालामदों बिबान होदों आरो बेखौ गेलेहोनानै जोङो मोनसे गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय बिथांमोनखौ जोङो माखासे स्टाइपेन्ड होनायनि माखासे बेबस्था एबा बिथांमोनखौ बेस्ट क्लाब फुटबल अफ द स्टेट एन्ड कान्ट्रि अर इन्टारनेसनेल लेभेलाव जों जाहाथे लांनो हायो बा बिसोरखौ सापर्ट होनो हायो साबसिननिफ्राय हामसिन गेलेनो हानायनि स्कप बा माने सापर्टखौ जोङो बा रांखान्थियारि अनसुंथाइखौ जाहाथे होनो हायो बेनि अनगायै गेलेखांनायनि उनाव बा गेलेफुनाय समावनो जोङो गभर्नमेन्टनि गोबां माबायावहाय फसंथानफ्राव साख्रि बाख्रि होनो हानायनि बेबस्था जाहाथे खालामनो हायो শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ